खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि सेकेन्ड चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो फोरमायहरखानो सानदों आंनि जि फार्स्ट चेनेल, बे फार्स्ट चेनेला बेवहाय आं नोंथांमोननो आपडेट होथ'नो हानाय नंला लोगोफोर, साननैसो थाथ'नांसिगोन लोगोफोर। जेब्ला आंनि टेकनिकेल उसुबिदाया जोबागौमानि नोंथांमोननो आं बे फार्स्ट चेनेलाव भिडिअ आपल'ड होथ'नाय जानाय नङा दे लोगोफोर, बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दिनैनि गिबि आपडेटआवनो दङ, जाय न'खराव रेशन कार्ड दङ दे लोगोफोर, बिथांमोनहा बयबो बे रेशन कार्डखौ आपडेट होनांसिगोन लोगोफोर। बे रेशन कार्डखौ मानि थाखाय आपडेट होनांगौ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। बे रेशन कार्डखौ आपडेट होनायनि मेन थांखियानो जादों नोंथांमोना बे रेशन कार्डजों रेशन जाबाय थानायनि थाखाय बेवहाय माने गोदान गोदान नेम सोसनबाय थानायनि थाखाय नोंथांमोना आपडेट होनांगौ जायो। आरो नोंथांमोननि जि रेशनाव न'खरनि सोरबाफोर सुबुङा जुदि गुबुनाव खामानि मावनानै थाहैदोंब्ला, अर्थात नोंथांमोननि न'खरनिफ्राय सोरबाया गुबुनाव रेशन जाहैदोंब्ला नोंथांमोना बेखौ भारत सरकारा नायबिजिरनो थाखाय बे रेशन कार्डखौ आपडेट खालामनो होनाय जायो दे लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि गुबुनाव खामानि मावनानै थाहैदोंब्ला आरो बेनि गेजेराव सोरबाफोर थैबाय बायदोंब्ला बेनि जि सुबुं अनजिमा बेखौ दाननाय आरो सोसननायनि राहा लानो थाखाय बेवहाय भारत सरकारा मोनसे रेशन कार्डखौ आपडेट लाबोयो बोसोराव खनसे दे लोगोफोर। दा 2026आव नोंथांमोनाबो नैबे जानुवारिनिफ्राय बे रेशन कार्डनि आपडेट होनांसिगोन आरो लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरबाय दे लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि रेशन कार्ड दङब्ला, बयहाबो न'खराव जुदि रेशन कार्ड दङब्ला नोंथांमोना बे रेशन कार्डखौ आपडेट होनानै लाथारनांगोन दे लोगोफोर। नङाबा नोंथांमोना इयुनाव बे रेशन कार्डजों माने जेबो खामानि जाहैनाय नङा आरो लोगोफोर। जेरै नोंथांमोना दखाननि रेशन मोननाय आरो बायदिसिना PMAY न'नि जि न' मोननाय आरो लोगोसे रेशन कार्डजों नोंथांमोना जि मुलाम्फा मोनो बे मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना रेशन कार्डखौ आपडेट होनाया गोनांथिथार होननानै फोरमायनानै होबाय दे भारत सरकारा लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। दिनैनि नैथि आपडेटआनो जादों लोगोफोर, नैथि आपडेटआनो जाबाय जाय लाइमोनफोरा दिनैसिम बेखार जानानै दं दै लोगोफोर, आरो जाय बैसो जानानै थानाय सुबुंफोरा दिनैसिम खामानि गैया जानानै दङ, आरो सोरबाहा फिसा फिसा न'खरफ्राव बोरमा फिसिनायनि सोलिबाय दं, नाथाय थाखानि आंखालाव बिथांमोना बे फार्मखौ गिदिर खालामनो हायाखै। बेनि थाखाय भारत सरकारा नैबे 2026 सननिफ्राय मोनसे लन सिस्टेम एनाउन्स खालामनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 2 लाख खरै फार्म बानायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय रां लन मोननाय जागोन लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर गोसो गुदुं दंब्ला आरो बेखार लाइमोनफ्रा ओरैनो दंब्ला नोंथांमोना बे लन सिस्टेमखौ लानो हागोन दे लोगोफोर। बेवहाय 2 लाख नै बेवहाय लिरनानै होखादों नै लोगोफोर। बोरमा फार्मनि मुङै नोंथांमोना 2 लाख मोननो हागोननो लोगोफोर। नोंथांमोना बे 2 लाखखौ लानानै जाहाथे मोजाङै बोरमा फार्मखौ जाफुंसार खालामो आरो जिउआव गावखौ सासे फालांगियारि सिस्टेमै नोंथांमोना दिन्थिलांनो हानाय बायदि बेखौ भारत सरकारा बे लन्सखौ एनाउन्स खालामनानै होदों आरो लोगोफोर। दा बिनि अनलाइन एप्लाइआ जाथ'वाखै लोगोफोर। जेब्ला अनलाइन एप्लाइनि डेट फैगोन अब्लानो आं नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों फोरमायहरगोन दे लोगोफोर। आरो बेवहाय अनलाइनखौ बोरै खालामनाय जायो बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगोन लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना मासे बोरमानि दामखौ बिथांमोना हमनानै होदों 15,000 खरै, मानै बोरमानि दामखौ हमनानै होदों बिथांमोना 30,000 खरै। बिथांमोना बेबायदि सिस्टेमै लनखौ होनाय जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन, 2 लाख, नोंथांमोना 2 लाखसिम लन मोननो हागोन आरो लोगोफोर दै। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोनाबो गोसो गुदुं दङब्ला आरो जिउआव जुदि बेखारै जानानै दङब्ला नोंथांमोना आरो सोरबाया न'खराव बोरमा फिसिनानै बोरमा फार्मखौ जुदि गिदिर बानायलांनो हायाखैब्ला नोंथांमोना बे लन सिस्टेमखौ लानानै, बे 2 लाख लन्सखौ लानानै नोंथांमोना नोंथांनि बे बोरमा फार्मखौ मोजाङै गेदेर फेदेरलांनो हागोन। आरो लोगोसे नोंथाङा जुदि थाइसेबो रां गैयाब्ला बे लननिफ्राय माखासे सुबिदाफोरखौ लानानैबो नोंथाङा जौगासार जालांनो हागोन आरो लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोना बेनि भिडिअ नांगौब्ला आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरमायलांगोन। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन आरो लोगो मोनबाय थागोन आरो लोगोफोर। थेंक इउ।